फैदो लोगोफोर पार्ट 2 भिडिअ लोगोसे एक्ट्रेस गेमस्रि दैमारि, मिथि नार्जारि एंड मेहर वारि. Guys, now I am showing a beautiful garden, Karnataka, Bangalore city. The name of WONDERLA resort. मेरे दोस्तों, आप लोग भी इस रिजॉर्ट को आके देख सकते हैं. अगर कभी बेंगलोर आएगा तो इस रिजॉर्ट को देखने के लिए भूलना मत. सब ब्लगार जोंना दै टिकेटानो सोल्ड आउट जाबाय नालाय सेस गैला. टिकेट पूरा माने फुल बुकिंग 7000 मानसि फुल. दोस्तों, अब हमें टिकट लेने के बाद में लाइन में आ गया. अभी अंदर जाके हम गार्डन देखने के लिए तैयार है. गार्डन गाइस, टिकेट पास जाखांनायनि उनाव आरोबाव नोंनि लागेज ड्रेसखौहाय दोननो थाखाय लकार लानांगौ गोनां जायो. बेयावहाय लकारनि दामा मोनसेयावहाय 250. जुदि नोंसोरो फैयोब्ला आन्दायनो नाङा. बे लकार लाखांनानैसो नोङो ड्रेसखौहाय दोननो जायगा मोनगोन. गोजौआव गाखो नों मिथिबाय बेनो नै लकारा. दायो लकार टिकेट काउन्टाराव सफैबाय. टिकेट लानानै गावबा गावनि लकाराव थांनोसै आरो. मेहेरा बेल्ट गानबाय आरो ना लकाराव बुस्थु दोननाया. मोजाङै गानहोदो. नैबेयो जोंना नाम्बारा. नैबेयो दा गासैबो ड्रेसखौ सोलायजोब्बाय. ड्रेस सोलायनानै लकारनि बाहेराव फैजोब्बाय. गार्डेनाव हाबफैनोसै गाइस. ड्रेस दोनैबाय बिसोरो गानखांबाय नै ड्रेसआ. वा भलिबल माबायाव मा होनोमोनलाय बेखौ जायगाखौ? Seven Sister Volleyball Club. Yes. Let's go. नै गाइस, दायो बेयावहाय गेमस्रि सिस्टारमोना दुगैनो नागिरदों. मिथि नार्जारि आरो लोगोसे सुनिताबो दङ. बिथांमोना बेयाव दुगैनो नागिरदों. आं दुगैला, आं भिडिअसो शुट खालामनोसै. इन लोग म्यूजिक डांस में पूरा इंजॉय कर रहा है. इतना मस्ती कर रहा है. देख, आप लोग भी देख सकते हैं. मेहर वारिनि मोसानाय नायदो लोगोफोर. बरिया. नों मानो दुगैयो? नों मानो मोसायासै? नोंसोर मोसानायानो आंनि थाखाय मोसानाय. इयाव दुगैनोसै जों दायो. फैदों बैनिफ्राय अके. दायो बिसोरो साथामजोंहाय गोजौआव गाखोनानै दैयाव दुद्रुख्लायबोनो नागिरदों. बैयाव मोनसे दुद्रुग्रा दङ. नायबाय थाब्लानो जाबाय. सिजेनबायलै जोंहासो. बैजों
ससमा गदों नै ससमा नागिरगासिनो सस्रमाया बायनानै गोग्लैबाय गाइस नागिरगासिनो दं मोनसे वेट पुल होननाय सुइमिं पुलाव फैबाय बेयाव सिस्टार गेमस्ट्रीमना दुगैनो नागिरदों आं दुगैलिया सिस्टार गेमस्ट्रीनि आइफन 14 प्र मैक्सजोंहाय आं भिडिअ शुट खालामनोसै दायो बिसोरो दैयाव ओंखारलांबाय नै दुगैनो थांबाय ओरैबायदि मैलाखा दैया बिदिखायनो आं दुगैनो सानाखिसै आरोना गासैबो दुगैखांनानै दायो बोरियाव गाखोबोबाय दै गाइस आयो जि डेन्जार दंखायोलै बेयावहाय आयौ खालामनो हायासै जोङो इखो माने गिबाय आरोना खर'खौ मिदिंजानो गिबायमोन आङो नायनाय माबायसा ओमफ्राय खिन्थु आसाबो थाबाय आङो खालामनो थाखाय माने आङो सबखौबो एक्सपिरियेन्स लानो लुगैयो आरोना एबार नेक्स्टआवहाय थांबा खालामसै बे डेन्जारसिन माथो ओमफ्राय नै लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आंना बिदियाव गाखोब्लानो खर'आ थिग नङा बेनिखायनो थांनाय समावबो आं गेलेनो रोङाखै आरो दाबो आं बेयाव गेलेनो हायाखिसै जोबोद आफसोस थाबाय गेलेनो उन्दै समनि बायदिब्ला गेलेगौमोन आङो थाबाला जों सानैयानो जों सानैजोंनो ओरै गिदिर गिदिर जायो जों सानैजों खबर खालामहरदों बिसारांगौ अजनखौ ना फाग्लासो जों सानैजों अजनखौ दे लोगोफोर फंबाय मेहेरनि डायलग होनायखौ खोनासंदो आंनि खम बावदों 89 मोन नालाय 86 आव दं दा ओमफ्राय दिनैबाबो 85 जादों दिनै लंपेन्ट गैया नालाय ओमफ्राय दिनै जोङो जोबथा फुरा एर'प्लेनजों होलांसै आसामाव नै लोगोफोर बेसोर गाखोनायानो वन्डारलायाव बयनिफ्रायबो गोजौसिन आरो बे गाहायावहाय सिगां गब्लं गोजामोन मोङा गोलैला गलांगौमोन नै सिडि बड'ब्लगआ खोन्थागासिनो दङ सिगां बिबो दंमोन लोगोसे फाग्ला गोजौ दंखोमायो एसे मोनहैला ना फाग्ला गोजौ फैबायलै सराफा मेवनो माने मेवाखै इसिबां दा गाहायावसो जागोन मा अ आफा नै बांद्राय जाया 15 थालाया ओइ थाबाय ओइलाय हनै नुवाखै 15 थालानो बियो जोंबा खै थालायाव दं 30 थालायाव दंलै आयौ आं हायालै बाव जेबो हायालै आं सयथिबो मारै र' समाव नाङा फाग्ला जानो लेंबोनोसै ना बिसोरखौबो मोदोम मावाखै नायबासो गिनाय मोनो नै नायबासो माने जोङो बारा फाता लायाखै नालाय रायलायनानै जों गिनानै गाखोआखैना बारा जों गिया जोंनाव गिनाय होननायानो गैया जोंनाव गिनाय भाब माने जों जेननाय ओंखायनो गिनाङा नों मा नै थांबाय होबाय स्पिड जाबाय माथो एबारना एसे ना हेलौ हेलौ हेलौ
Bai lamanya lama nih. गाहायजों नाहरबा गोसोमफोरनि दै गोसोमफोरनि हासुदै नांलाया आफाय सोर Mana sekali sih gue. Hey, hey. अच्छा मजा है लोगोफोर बिराद मोजां बरिया मारै मोजां दा आं मोजां जों खननैयाव देराबाय बैयाव गाखोनोसैलै बैयो बैयाव गाखोनोसै बैयो थाइबा मोजांबावलै मानसिफोरखौ नायसावखौ Ruang dah huruf ni lawan dona ya. Oh, nak usai. Kosong kasihan dia. Dia kosong kasihan. Mana semua kau? Ay, dah siang dia jalan ulang jalan. ओमफ्राय नै ओरैबायदि गाजा देखायखादों बिथाङा जेन'बा गोग्लैलांनोसै आरोना Berat safety, logoper berat safety. बै गोजौआवनोमोन जों गाखोनाया नैबाव बाव गाखोना फैबाय बैयाव गाखोनो गोसोमोन आं हायालै बिराद अयथासार मोजां बै मोनसेयावसो सैथा नों खाराखै चलो गाखोगोनथ' गाखोबाथ' फुटबांलायाव डाइरेक्ट बेखायनो फुटबांलायाव थांनो गोसोमोन आरो आं होमबा फुटबांलायाव दसे गाखोखानोसैथ' फैनाय दे फैनाय आं गाखोनो हायालै बेखौ ओंखारगोन दा फुटबांलायावबो ट्रेन गाखोना मोनाखै फै गाखोबाय नै जों पीछे और सीट नहीं है ना बेबे हम लोग पीछे आओ ना यहाँ पे साथ में साला जी साला एक राजा और रानी का कहानी है हाँ रुको मैंने भी अभी दम थई गन नङाबा I'll show you. I'll teach you a lesson that you will forget in your life.
Super. Ayo. Bye. Kamu nih dia siap yang. Siap ya. Kadang-kadang di Neng mu kaman. Eish. Australia ya. Ya mau nggak saya. Hah? Bawa gak kaman neng? Mau nggak saya. Oh. Beda kok pas orang kan ini urus di negeri ya. Oh. Orang udah saya. Weh malah dukun aku dulu. Meher bari na mana lah. Tek. Ayo, ayo. Siapa nu? Ningin tawa. Putai nanggu rap, putai nanggu. Oh. Ayo. Ayo. Ini Meher फंबाया दुद्रुलांबाय Ayo. Nungale be stil na psla zakayo. Stil na psla zakayo. Mitibay. Nungbo gaksay. Boray ko gakado. Dah. Boy gakko. जों बेलेग हादोराव थांलायबाय वाव आंबो इसिबां बादायनो हायारा दाबो नायनायसाय नै जोंनावसाय नै जों बाव गाखोनो नागिरदों जानलै न' सिङावसो बाला बबेथिं नै ओंखारदों र' जोंबो थांनो नै थांनो नागिरदों जों गिलु बालुखा आयौ गुरनि जायगा सबाय दानिया फैदो दन्दर सिङाव खेरन्दाय गाखोहैनोसै ट्रेन बादि आं मिथियाबा मोनानायजों बेजों थिखा औ जायो औ औ गिलु बालु मोदाय गोनां नुखायोना नै लोगोफोर जिबौ नायनोबा ओरै गिलु बालु ओइस नै खारजेनबाय जोंना ट्रेना बोनो हाला ओइ बोनो हाला जोंखौ बोनो हाला Yes, yes. Oh my God. Yes. Oh my God. Beri kamu dia Justin. Ah, lali. Ibu Sarno. Pip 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 pip. Tote tote.
cukup. 산소 오늘. 내가 Sige, cukup, Bu. Ayo. Ayo. Aduh. Kayak gimana? Ayo tarararara, ayo tarararara, ayo tarararara, ayo exit semua sama dong, ayo tarararara. Let's go. Bye bye. Oh. Dah zoom ini intro deh. Zoom ini. Oh. दायो जों मोसाखांबाय जाखांबाय गेलेखांबाय दायो न'आव थांनोसै Time gaya now. Chalo bidiba जों बिनिफ्राय थांमारनोसै आरो enjoy खालामबाय बिराद माबा माबि गाखोबाय बिसोर ट्रेन गाखोला जोब्बाय औ मा जादों इखोबो जाबाय चिकेन बिरियानि फुरा ओंखाम जाबाय बेरायबाय इन्जय खालामबाय फुल इन्जय खालामबाय इन्टारेस्ट नांबाय वाव नोंलाय बाजै फुल इन्टारेस्ट नांबाय आइसक्रिमाबो बायलाङासो जाजोब्बाय नै ओके गेले मेंनायखायसो लोंदों आरो नंगौ तो फिर हम लोग चलते हैं चलो दीदी लेट्स गो थक गए होगा मेंलायबाय बिसोरखौ होख्राव ना थका हुआ जैसा देख रहा है आपको खा लो बेखौ एवनानै जाहैफिनगोन आं नै बेराखै खारनो रोंला बे जायगानिफ्राय खिन्थु आं गासिबो जमा सेलफि लानोसै एबार औ जागोन नैबेयाव लानोसै आयु मा गाखोगोन नों मा गाखोखोना नै बहा नै जोंना क'क्राझार चिरांनि ना नोंलाय नों चिरांनि दे हामबायसै नोंसोर बावनो थाखायो दे जोबोद धन्यबाद माला औ आदा मेरखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ नोंलाय आंबो जोबोद तारमाने मा बुंनो आरो लोगो मोननो होननानै फैखानाय नालाय गोजोननाय मोनबाय आरो तो फाइनली मैंने इस वीडियो को यहाँ खत्म करना चाहती हूँ इसलिए अगर वीडियो देख कर के अच्छा लगा है तो प्लीज़ लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब करना मत भूलना दोस्तों ताकि मैं बाद में इससे भी अच्छा वीडियो लेके आ सके जय हिंद।